Hello everyone, welcome back to my YouTube channel. आंनि संसार आउटलुक चेनेलाव गासिखौबो फिन खनसे बरायनाय थाबाय। स' लोगोफोर जों दा हाबा जानो थांनो नागिरदों। गामियाव हाबा दङ। मैया हिन्जाव गोदान लाबोबाय ओमफ्राय दा जों बेयावनो थांनो नागिरदों। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। जों दा थांनो ओंखारगासिनो नैला। मैया इसोरो लानानै फैबाय बैराथि जानानै हिन्जाव गोदानखौ। मेगन मोदै जादों मालाय बिसोरफ्रा मैयायो हरनि 8 ना 12 मोनफैदोंनो ओमफ्राय आं थाङासै ओमफ्राय दा जों हाबाखौ जानो थांनोसै आरोना गामियावनो खाथियावनो स' नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम थांनोसै लोगोफोर जोंना लोगोफोरानो खमायलांबाय थादो सानै आलासि फैदों आरो इसा ओमफ्राय दा इसा ओंखाम जाहोयो आलासिखौ ओमफ्राय जोङो दा साथामबो थांग्रोनोसै माने सिगांखा खाथियावनो नालाय बे साननैसोआ ब्लगखौनो होनो हायाखैमोन लोगोफोर माने मागोनि आलासि फैबाय थादोंमोन नालाय बेनिखायनो संना जाहोनायावनो दिन थाङो नालाय बेनिखायनो संनाय जानाय भिडिअ होनोबाबो हमना होग्रा गैया नालाय मबाइलखौ केमेराखौ बेनिखायनो भिडिअबो बानायाखैमोन आङो स' दिनै एसे फिसा ब्लग बानायनोसै आरोना हाबा थांनायखौनो नोंथांमोनाबो नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय खैना गोदानखौबो देखायनोसै बाजै गोदानखौ बिदिब्ला नायलांबाय थादो गारिया लामानिफ्राय Turn today. Master guys. Sana. Yellow. Bà chim đâu? Hả? Đây. Cô đừng vui ra. Đây mẹ. Đây là sự. Chỗ ra người ta đã. Ada. Hai hơn lên. Mà chúng ta phải không thể 만지 그래서 한거 여기나 올라가서 Hello lelaki Mesana zaده
बाखि मोनजायामोन ना नैबेनि साफाथार मैगंया मोजां अननो रोंनाङा बियो अननो रोंगौ Wah